फेरेंगा बसुमतारी अर्थात रनजित बसुमतारियाबो निश्चय मिथिखानांगौ आरो मिथिनांगौ मिथिसेयावसो नाथाय नोंथांमोना उग्रैजौ मावबाय थायो खामानिखौ नाथाय जायखौ बुङो आलु अर्जुन नङा होमबा बिथाङा माने मोनसे फिल्म बानायदोंमोन पुष्पा 2 बे पुष्पा 2 नि थ्रुयै गोबां माने फेमास जानाय हिसाबै बिथांखौ माने हायद्राबादाव मोनसे थियेटारनि प्रग्राम लानायाव माने बिथांमोना थांनो गोनाङाव पुलिसनो माखासे इनफरमेसन हरना दोनखामोन जे पुष्पा 2 नि हिरो जिथुनाखि आलु अर्जुन बियो फैगासिनो दं होननानै दा बे भिडिअखौ बे भिडिअनि सोमोन्दै फोरमायनायनि सिगां आं नोंथांमोननो जोंहा मुगानि थान्दै इउटुबारा माखासे बिआर फेरेंगा अर्थात रनजित बसुमतारिखौ लोगोसे इउपिपिएलनि माखासे सोद्रोमाफोरखौ सोंखारिदों बे मानो सोंखारिदों नोंथांमोना नैबे भिडिअखौ गुवारै नायनानै लाग्रो बिनि उनाव आरो फेरेंगाया मा बाथ्रा बुङामोन नैबेखौबो नोंथांमोना नुनो मोनगोन जाहाथे दिनैनि भिडिअखौ इम्परटेन्ट सानना लानानै नोंथांमोना जोबजासिम नायो आरो लोगोसे मोजां मोनोब्ला आं गिबियावनो रिकुवेस्ट खालामखायो लाइक शेयार कमेन्ट खालामनो माब्लाबाबो दाबाव अब्ला नोंथांमोननो आं देरि खालामाजासे भिडिअखौ सुरु खालामना होग्रोयो नोंथांमोना नायग्रोदो खुलुमबाय नोंथांमोन जोंना रिसेन्टलि फायखारिफोरा मा बुंलायबाय इन्दिबि बिर जोहोलाव जोहोलावजो जाय बिथांमोना जोबथेसालियाव थानानै दङ बा थानांदों दिनैसिमबो उदां अखोराङाव फैयाखै बिथांमोननि उदां खालामनाय खामानिखौ सोर मावदोंनो बिआर फेरेंगानो आं मानो फायखारि बुंदों बिसोर फायखारिथार नङा नाथाय खुगानि फायखारि बिसोर मावो मोनसे खुगाजों मोनसे बुंफ्लायो बेखायनो खुगानि फायखारि होननानै बुंदां दिनै नोंथांमोना बयबो गियाथ बयबो नोंथांमोना मोनथिगौ इन्दिबि बिदा फंबाय बिब' बिनानाव जाय बारग' इन्दिबि बिथांमोना जोबथेसालियाव दिनैसिमबो जोबजानानै दिनैसिमबो उदां अखोराङाव फैनो मोनाखै बिथांमोनखौ उदां अखोराङाव लाबोनो थाखाय दिनै सोर बायदि बारग' इन्दिबिनि सोद्रोमाफोरा बेजों लोगोसे न'खरनि सोद्रोमाफोर बिथांमोना खामानि मावबाय थादों दा बिथांमोनखौसो बिआर फेरेंगा बिथाङा मा होननानै बुंदों अमा हालौनायाव सैमा गाग्लिनाय होननानै बुंदों देट मिन्स गावसोर मावनायखौ बैसोर बारस'ना खामानि मावदों होननानै बुंथिनो लादों नाथाय नोंथांमोना मोनथिगौ जोबथेसालियाव थानांनाय जोंहा इन्दिबिनि गायसनगिरि आफादगिरि बिथां रन्जन दैमारिजों लोगोसे गोबां लिडार आरो केडार्सफोरखौ उदां खालामनो दिनै नोंथांमोना मोनथिनायाव दिनै दि हारिमु बि बानस अनजालि दैमारि बिथां रिमोनलां सार नायस्रांवारि सार बिथांमोनजों लोगोसे गोबां बारग' इन्दिबिनि दैदेनगिरि बिथांमोना बै जोबथेसालियाव थानांनाय इन्दिबि बिथांमोनखौ उदां अखोराङाव लाबोनो थाखाय खामानि मावबाय थादों अब्ला फेरेंगाया दिनै सैमा हालौनायाव अमा गाग्लिनाय होननानै फेरेंगाया दिनै अमा हालौनायाव सैमा गाग्लिनाय होननानै खेंसालियायै सोरखौ बुंनाय जादों बै बिथां अनजलि दैमारि रिमोनलां सार बिथां नायस्रांवारि सार बि बानस दि हारिमु आरो जाय बिथांमोना दिनै एक्स इउनाइटेड फरामाव थानानै बिथांमोनखौ उदां अखोराङाव लाबोनायनि थाखाय खामानि मावबाय थादों आरो जाय दिनै बर'नि माखासे दैदेनगिरिफोरा बिथांखौ उदां खालामनो थाखाय माखासे थाखा फैसा रांखान्थियारि अनसुंथाइ हरदों बै बिथांमोनखौसो बिथाङा बानसावनो नाजादों दाथ' जोंहा मुगानि थान्दै इउटुबारा फेरेंगाखौ लोगोसे इउपिपिएलनि मानसिफोरखौ मानो सोंखारिदों एबा मानो बेफोरबायदि बाथ्रा बुंदों बा मा हिसाबै बेफोरबायदि बाथ्रा बुंखो नोंथांमोना निश्चय बुजिनानै मोनखादों आरो बेखौ बुजिनो लाथारनो थाखाय आं नोंथांमोननो रनजित बसुमतारिया मा बाथ्रा बुङामोन अर्थात बिटिआरनि इएम फेरेंगाया मा बाथ्रा बुङामोन नोंथांमोना बेखौबो दसे समनि उनाव आं नोंथांमोननो होगासिनो दङ नोंथांमोना नायनानै लायोब्ला निश्चय बुजि मोनगोन नैबे मुगानि थान्दै इउटुबारा रनजितखौ अर्थात फेरेंगाखौ लोगोसे इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफोरखौ मा हिसाबाव बेफोरबायदि बेपारि बुंदों आरो मानि थाखाय बेफोरबायदि फालांगिरि होननानै बुंदों नोंथांमोना निश्चय बुजिनो मोनगोन आरो जायफोर बे मुगानि थान्दै इउटुबाराव हाबनानै नायोब्ला निश्चय फुल खोथाफोरखौ बुजि मोनगोन होननानै आं नोंथांमोनखौ आसा खालामो जोंनि जेलाव थानाय 62सा बिथांमोनखौबो बेल लानायनि थाखाय जोङो जोंनि गभर्नमेन्टनिफ्रायनो हाइकर्टआनो जा सुप्रिम कर्टआनो जा जों गारगासिनो दङ जों खामानि मावगासिनो दङ माखासे मानसि दङ अमा हालेवनायाव सैमा आगान केरेक्टारनि मानसिफोर बे अमा हालेवनायाव सैमा आगान केरेक्टारनि मानसिफ्रा गावसोरखौ नाम लानो थाखाय मुं लानो थाखाय बायदिसिना बुंथिगासिनो दङ बेफोरबायदि मानसिखौ जों जोलैनि हांगार होननानैसो बुंनो नागिरो गतिके केसफोर उइथड्र जाजोबनायजों लोगोसे जेल जानाय मानसिफोरखौ बख'नायनि दायित्वआबो जोंनि सरकारनि आखायावनो जोङो लागासिनो दं आरो बेखौ जों मावफुंबाय थादों। अब्ला दा नोंथांमोना नैबे जिथुनाखि रनजित बसुमतारि अर्थात फेरेंगा
बिथां EMनि बुंनाय रावखौबो खोनाखाबाय नैबे बाथ्राखौ बे सिगाङावनो बुंदों नाथाय नैबे बाथ्राखौ लानानै जोंहा मुगानि थान्दै इउटुबारा बुंदों दा मुगानि थान्दै इउटुबार बुंनाय बाथ्राखौ आं सानो माखासे बाथ्राया नंगौबो मारै होनना बुङोब्ला दिनै रनजित बसुमतारियासो किसुमानखौ बुंदों माने अमानि उदैयाव सैमा गाग्लिनाय दा बाथ्राया माब्रैहाय सैथोमार बबेथिंजाय सैथोमार नैखौ जों साननानै नायदो आरो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो थारैनो मुगानि थान्दै इउटुबार बुंनाय बाथ्राया सैथो ना बले फेरेंगा बुंनाय बाथ्राया सैथो दा आं सानो सरकाराबो मावनांगौ एनडिबिनि साफ्रोमबो बिथांमोना मावनांगौ आरो हारि सिबियारि बा समाज सिबियारि बिथांमोना बर'नि साबेसे लिडारफोर दङ बे बिथांमोना एनडिबिफोरनि थाखाय गोख्रोङै खामानि मावनांगौ आं नैखौसो नुहुरो बेवहाय माने जोङो सोरखौबा जावख्रुब्लि खालामबाय थानानै सोरखौबा थोंजोङै साइड फारसे लानानै बुंबाय थायोब्ला जानाय नङा मानो होनबा फेरेंगा बसुमतारी अर्थात रनजित बसुमतारियाबो निस्सय मिथिखानांगौ आरो मिथिनांगौ मिथिसेयावसो नाथाय नोंथांमोना उग्रायजों मावबाय थायो खामानिखौ नाथाय नोंथाङाबो सासे एनडिबिनिनो सोद्रोमा नोंथाङाबो सासे एनडिबिनिनो दैदेनगिरिमोन नोंथाङाबो सासे एनडिबिनिनो सासे गुरुमोन बे हिसाबै नोंथाङा गोथौयैनो मिथिखागौ बेखायनो नोंथांमोना जेसेबां हायो एसेबांनो स्ट्रं भाबै माने एनडिबिफोरनि थाखाय रिहेबिलिटेसन मुंख्लं नखरफोरनि बा जिखुनु बिथांमोना जेलाव जोबनानै दोनजानाय बिथांमोननि थाखाय गोख्रों खामानि मावो जेन आं बेखौसो बुंबाय दा नोंथांमोना बे सिगांनि भिडिअफोरखौ नायनानै निस्सय बुजि मोनखादों दायो फैदो जोङो आलु अर्जुननि सायाव खोथा फंनैसो सावरायनो आलु अर्जुनखौ माब्रैहाय हमनाय जायामोन आरो आलु अर्जुनखौ बबेनि पुलिसफ्रा हमामोन आरो दायो आलु अर्जुना थारैनो जेलाव दङ ना बले न'आव मोनफैबाय बा जेलनिफ्राय गबाय दा बिनि बाथ्राखौ नोंथांमोना गोबानो मिथिबायबो जानांगौ बा मिथियाखैबो जानांगौ स' आलु अर्जुनखौ हायद्राबादाव मोनसे थियाटारनि प्रग्राम जानायमोनलाय बे हायद्राबादाव थियाटारनि मोनसे प्रग्राम जानायाव आलु अर्जुन फैगोन होननायखाय गोबां माने मानसिफोर जादोंमोन भिर जादोंमोन नङा होमबा नैबे भिरभाराव माने मोनसे फेमिलि फिसा न'खरनि मानसिफोर फैदोंमोन नैबेयावहाय माने सासे आइजोनि जिउ खहा जादोंमोन भिराव आरोखि माने रंजानाय बाजानाय एकदम आलु अर्जुनखौ लोगो हमनो बा हेन्डसेक लानो बा सेल्फि लानो बेफोरबायदि दावराव दावसि जायो नङा होमबा गिदिर मानसिफ्रा नैबे खेथ्रआव माने आलु अर्जुनखौ नायनायनि मुखुबाव माने सासे आइजोनि जिउआ खहा जालांदों खिन्थु बे आइजोनि जिउआ खहा जायैनि सिगां आलु अर्जुन मोना हायद्राबाद पुलिसनो मोनसे नटिस हरदोंमोन जे बे थिएटाराव बा बे प्रग्रामाव पुष्पा 2नि जिथुनाखि हिर' आलु अर्जुन बे बिथाङा हायद्राबादाव बा नैबे प्रग्रामाव फैगासिनो दङ पुलिसनि डिउटि नांगोन बा पुलिस प्रटेक्सन होनांगोन होननानै बेवहाय हरदोंमोन नाथाय बे पुलिस प्रटेक्सन होनो खौथ' बादानो दोन नाथाय पुलिसफ्रा नैबे आलु अर्जुननि नटिस हरनायखौ बा लेटार हरनायखौ एक्सेप्ट खालामाखैमोन बा खालामदोंब्लाबो गुरुत्व लायाखैमोन आरो थिग बिनि जाहोनावनो दिनै जोंहा सासे आइजोआ माने आलु अर्जुननि थ्रुयै थैनानै थांदों होनजायो नाथाय बै थिएटार देखायगिरिफोरनिसो गोरोन्थिमोन ना आलु अर्जुननिसो गोरोन्थिमोन थिएटारा इनभाइट खालामबाय जेब्ला आलु अर्जुना थांबाय नाथाय दाया माने पुलिसफ्रा एजाहार दाखिल खालामनायाव जिथुनाखि आलु अर्जुननि थ्रुयैनो थैदों आरो बे थिएटारनि बिगोमाफोरखौ बा अनारफोरखौ केस होनायनि सायाव बा एफआइआर होनायनि थ्रुयै आलु अर्जुनखौ न'खराव फैनानै आलु अर्जुननि न'निफ्राय थिखांनानै लाना थांदों बा एरेस्ट खालामनानै लाना थांदोंमोन पुलिसफ्रा नाथाय बिनि गेजेरजों आलु अर्जुनखौ हाइकर्टआव बिजिरनानै माने 105 नैबे धारा नाम्बारजों केसखौ रेजिस्टार खालामनाय बायदि जादोंमोन नाथाय बे हिसाबै माने बिथाङा जामिन लानानै गथावामोन गैयाब्लाबो 10-20 बोसोरनि थाखाय जेल जाथावथावमोन बेफोरबायदि जादों आरोखि आरो 108आव नाङोब्ला माने जामिन लानानै गनो हानाय बेफोरबायदि बेबस्था दंमोन दायो नाथाय हाइकर्टआव बिजिरनानै बिथांखौ जेल जानायनि थाखाय जेलसिम दैथायहरबायमोन दैथायहरनायावनो गोबां मानसिफ्रा माने आलु अर्जुननि जानानै गोख्रोङै माने रेलि खालामनायजों लोगोसे बा होसिखावनायजों लोगोसे आरो आलु अर्जुननि जिथुनाखि उकिल बे उकिला माने 2017 सनाव जोंहा शाहरुख खाननि मोनसे बलिउडनि हिर' शाहरुख खाना गुजरातआव मोनसे फिल्मनि थाखाय खालामनो थाखाय रिलिज खालामनो थाखाय थांनायाव सासे आइजोनि जिउआ खहा जादोंमोन आरोखि नैबे आइजोनि जिउआ खहा जानायाव थिग शाहरुख खानखौ माने बेफोरबायदिनो कर्टनि थ्रुयै माने रेहाय होनाय जादों बा माखासे आयेननि गेजेरजों शाहरुख खानखौ रेहाय होनाय जादों बे हिसाबै माने दिनै आलु अर्जुननि केसाबो रेहाय जानानै बिथांखौ जेल खानायाव हरसे लाखिनायनि गेजेरजों बिथांखौ दिनै रेहाय होबाय आरो नोंथांमोना सिगांनि भिडिअ इन्ट्र' नुखादों जाय गावनि आलु अर्जुननि अनजालि बिसिजों गोदना गोबालायनानै लोगो मोनफैबाय न'आव नङा होमबा नै बेफोरबायदिखौ नोंथांमोना नुनो मोनबाय लोगोसे गावनि फिसाखौबो लोगोसे गावनि न'खरनि फेमिलिफोरखौ आरो भाइ बाहागि न'खरनि जाथि बंस'फोरजों लोगोसे गावसिनि बन्धुफोरजों गोदना गोबालायनाय आखाइ मिलायलायनाय नोंथांमोना नुनो मोनबाय आरो बिनि सायाव नोंथांमोना क्लियारै नायनाला अब्लानो बुजि मोनगोन आरो जोबथारायाव आलु अर्जुना मा फोरमायदों नोंथांमोना इंलिश बुजिगौ नङा होमबा जायफोरा इंलिश बुजियो नोंथांमोना निश्चय बुजिगोन आरो नोंथांमोना इंलिश बुजियाबा हिन्दीनि निउस चेनेलाव हाबनानै नोंथांमोना नायोब्ला निश्चय बुजिजोबगोन होननानै आं आसा खालामबाय
జరగాల స్వామి ఎవరు ఆఫర్ లేదు అవసరం లేదు. ఓకే జరగండి అన్న, కొంచెం జరగండి అన్న, ఎంత పోతే కారు మళ్తుంది. గేట్ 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 ఆగండి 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 భయ్యా. దాదాపు కుటుంబ సభ్యులను చేసుకొని ప్రయత్నం చేస్తున్నాం. చూస్తున్నాం కదా తమ కుటుంబ సభ్యులతో వ్యక్తం చేస్తున్నటువంటి పరిస్థితి ఉంది. లోపలికి వెళ్తున్నటువంటి స్క్రీన్ మీద ఎక్స్క్లూజివ్గా చూపించే ప్రయత్నం చేస్తున్నాము. దిష్టి తీస్తున్నారు అల్లు అర్జున్కి కొబ్బరికాయ కొట్టి. వాళ్ళ నాన్నమ్మ ఎవరైతే ఉన్నారో, మరోవైపు ఇంటికి సంబంధించినటువంటి వాళ్ళంతా కూడా ఇంటి ముందు బన్నీ రాక కోసం ఇప్పటి వరకు ఎదురు చూశారు. బన్నీకి దిష్టి తాకింది అని చెప్పేసి భావిస్తున్నటువంటి కుటుంబ సభ్యులు జైలుకి ఎప్పుడు కూడా వెళ్తారు అని చెప్పేసి ఎప్పుడు ఊహించలేదు అని చెప్పేసి వాళ్ళు ఒకవైపు బాధను వ్యక్తం చేస్తూ, మరోవైపు అల్లు అర్జున్ వెంటనే తిరిగి రావడంతో ఆనందాన్ని వ్యక్తం చేస్తున్నటువంటి పరిస్థితి ఉంది. అల్లు సిరి ఉన్నటువంటి పరిస్థితి ఉంది. ఇప్పుడు ఒక్కసారిగా రావడంతో అల్లు అర్జున్ ని ప్రతి ఒక్కరూ కూడా ఆలింగనం చేసుకుని ఆనందాన్ని వ్యక్తం చేస్తున్నారు. అల్లు అర్జున్ ఎప్పుడెప్పుడు వస్తాడా అని చెప్పేసి వాళ్ళు ఎంతో వెయిట్ చేస్తున్నటువంటి సిచ్యువేషన్ ఉంది. వాళ్ళ కుటుంబ సభ్యులందరినీ కూడా మాట్లాడుతున్నాడు అల్లు అర్జున్. మరికొద్ది సేపట్లోనే బయటకు వచ్చి మాట్లాడే ప్రయత్నం చేశారు. అంటే చిన్నప్పటి నుంచి ఎంతో అల్లారు ముద్దుగా పెరిగినటువంటి అల్లు అర్జున్ ఒక రాత్రంతా కూడా జైలు దగ్గర ఉండడం, జైలు వద్ద ఉండడంతో వాళ్ళ కుటుంబ సభ్యులు ఆవేదన, బాధ అనేది వర్ణాలు. Namaste. Thank you. I'd like to thank everybody from all over for all your love and support. Thank you so much. I'm genuinely touched by everybody's love from all over the country and everywhere, from all the industries, all the people, all the states. Thank you so much for all the love, and especially my fans. Thank you, Andy. Thank you. I love you, my fans. Thank you so much for your unconditional love and support. And of course, I cannot finish it without saying the thanks to the media. Thank you so much. I like to thank the entire media for all your love and support. Thank you, Ante. I just wanted to say thank you. Thank you. Sir, మీ అరెస్ట్ మీద కాన్ఫరెన్స్ ఏమైనా ఉందా సార్? మీ అరెస్ట్ మీద కాన్ఫరెన్స్ Anything else? Sir, do you feel you were targeted? This is a fabricated case booked against you. See, You feel you were made a target? సార్ బన్నీ గారు నిన్న ఢిల్లీలో I just wanted to say Like the emotions that you have gone through and your family as well. దాని మీద అల్లు అర్జున్ గారు వాళ్ళ ఫ్యామిలీకి ఏం చెప్తారు? చనిపోయిన కుటుంబానికి ఏం చెప్తారు? నేను ఒకటే చెప్తానండి. Once again, we're extremely sorry for the family, and I will personally be there to support them in whatever way possible. It's purely accidental. మేము సినిమా థియేటర్ లోపల I'm inside a cinema theater watching a film with my family, and an accident happened outside, I was inside a theater watching a movie with my family, and the accident happened outside. It's purely of no direct connection to me. It's purely accidental, purely unintentional, and my love and sympathies are genuinely there with that family, and I'll be there to I'll be there to support them in whatever way possible. And I've been coming to the same theater for the last I've been coming to the same theater for the last 20 years, and I've been to the same place more than 30 times, and never any accident like this happened. It is purely unfortunate,
purely unfortunate accident, and we're extremely sorry for the accident that has happened, which is totally out of our control. Did you And follow Telugulo the kuda same procedure every time Every that you time. have informed the police? Because Inka, now Inka, I don't want to get into all the details. This is what it is, because as the case is on, I should not speak anything that will tamper the case. So I'd like to reserve my comments. Yes, of course, family kalustaniki wait chestunam. Yes, ante. Thank you. Andarki thank you andi. Marosari thank you for the media love and support. Thank you andi. Thank you so much.